Sir, नोंथांमोननि नोंथांनि फेरेंगायाहाय गावनि हिन्जावफोरनिफ्राय समाजाव गेलेगोन नामा माबाफोर एफेक्ट खालामगोन नामा सार बहाय फेरेंगा बुंबाय थादों दि जेनेबा गावनि हिन्जावखौ गेलेहैसिगोन होनना बुङो सार सारि समस्थियावहाय बेफोरखौ जाम्बा बे मानसि फेरेंगाया जायखिया मोजां मानसि नङा बियो मोनसे खोथा बुंदों माखासे दिननि सिगाङाव जे बिपिएफआ आरोबाव जुदि सरकार बानायोबा बिटिसि ओनसोलाव ब्लाडशिट थैनि बाना बोहैगोन होनना बुंदों बे शब्दआ मोजां नङा आयेनगतबाबो बेखौ बेबस्था लानांगौमोन दासिमबो लायाखै खिन्थु जों लाहैगोन बेखौ सिदा खोथा फेरेंगायाथ' जेननायाथ' जेनखागोन बेहाय आंनो गेलेहैखागोन फेरेंगानि समस्थियाव 14 नम्बर चिराङाव आंनो गेलेगोन फेरेंगाखौ फेजेनगोन आं सार ओमफ्राय जेब्ला नोंनि सरकार थायोमोन सार जों खुनु बेफोर इलेक्सनखौ नुवाखै नाथाय हान्थि हक्टिजोंसो गोबां इलेक्सन जादों मा बुंनो सानो बर'फोरखौ इलेक्सन खालामदों बियो दा मथथे बिटिआर जितु सरकार प्रमद बर'नि सरकार बेयो असान्तिसो मानसिफोरखौ असान्तिसो लाबोदों सान्ति लाबोनो हायाखै मानसिफ्रा जेलाव थानानै सोरबा सान्ति जायो नामा आरो बियो दिनै गोबां बर'फोरखौ इलेक्सन खालामदों आरो मुस्लिमफोरनि सायावबो नटिस जारि खालामगासिनो मथथे आदिबासिफोरनि सायावबो मथथे जोंना खोथाया बेनो स्पष्ट 2003नि 10 फेब्रुवारिसिम जि मानसि दं बयबो बिटिसिनि बासिन्दा आरो बयबो थानो मोन्थाय दं बे सुक्ति अनुजायैसो जोङो खामानि मावगोन फेरेंगानि मथे नङा सार फैबाय थानाय बिसायख'थियाव सार दिनै हारसिङैनो गोबां सिंगेल सापर्ट लाना थांगासिनो दङ जोङो बिपिएफ हान्जाया 40टा समस्तिनि गेजेराव 25टा देरहागोन 15टाखौ बिजेपिआ देरहागोन माने इउपिपिएलआ 0 जागोन सार एपिपिआ मानि थाखाय फैनो गोनां जाखो सार सान्ति सुक्ति जादों बिसोरो सान्ति सुक्तिखारि बिसोरबो खिन्थु जेरैबायदि प्रमद बर'नि सायाव जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेखौ बिथांमोना नुनो मोनाखै आरो जायाखै 5 बोसोर बारबाय मथथे एनडिएफबिनि जितु रिहेबिलिटेसन प्रग्राम बेफोरबो साक्सेस जायाखिसै आरो एनडिएफबिनि केस फोजोबनांगौ बेबो साक्सेस जायाखै आरो एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोबां रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां मानसिफ्रा जेलाव दं बिसोरबो गनांगौमोन बे सुक्तिनि मथे खिन्थु प्रमद बर'आ दिनै बेखौ सख'नो हायाखै जायनि फलाव बिसोरो निस्सय बेफोरबायदि माखासे गावसिनि माखासे समस्याखौ लानानै बिथांमोना एबिपि पलिटिकेल पार्टिखौ दादों होननानै आङो मिथिगौ मोनसेयाव जाफुङाखै बिटिआर सुक्तिनि मोनसेयाव दफा जाफुङाखै आरो प्रमद बर'आ खालामनो हाग्राबो मानसि नङा